दासिमबो जों बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबावनांगौ दं। बे हारिमुआनो होन, राव थुनलाइयानो होन, सोलोंथाइयानो होन। दा नैबे बेलायाव आङो गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरजों नैबे जथुम्मानि गेजेरजों खोथा बाथ्रा रायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना बे हाबाफारियाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे लाइमोन फरायसा बिथांमोनाबो बाहागो लादों। गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37थि बोसोरसालिया जथुम्मा, बे हाबाफारियाव सासे आलासि महरै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारियाबो बाहागो लादों। खोब मोजां मोनदों, मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' हारिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय, जौगाहोनांगौनि थाखाय खामानि मावबोबाय थादों। दासिमबो जों बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबावनांगौ दं। बे हारिमुआनो होन, राव थुनलाइयानो होन, सोलोंथाइयानो होन। दा नैबे बेलायाव आङो गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरजों नैबे जथुम्मानि गेजेरजों खोथा बाथ्रा रायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना बे हाबाफारियाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे लाइमोन फरायसा बिथांमोनाबो बाहागो लादों। दा बिथांमोननि सिगाङाव इयुनाव जोङो हारिखौ माबोरै दैदेनलांनांगौ, एबा जों गावबागावखौनो माबोरै राफोद सुबुं महरै गायसननानै लानांगौ, दा बेफोरनि बेलायावहाय फंनैसो खोथा बुंनो मोननानै गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांखिनि समाजारि आफादफोर दङ, बेयो दुलाराय बर' फरायसानिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, गुबुन गुबुन जोंनि जातीय संगठनफ्रानो होन, बे मोनफ्रोमबो आफादफोरा जोंनि बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ सांग्रांथि होनांगौ आरो जौगाहोनांगौनि थाखायनो बेबायदि जथुम्माखौ लाबोबाय थादों। खामानि मावनांगौनि थाखायनो बेफोर जथुम्माखौ लाबोबाय थादों। आं आसा खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां समसिम थागोन, बर' जाथिया एसेबां समसिम रैखाथि मोनबाय थागोन।